नंगौ दिनै 30 नं गरेस्वर बियाबाव माने बिटिआरनि चिफ एबा जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै टेपारगाव नैबे बागदबा आरो कक्सराव दिनै माने फोसावदिं मेलाव बाहागो लादों। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे रायजोफोरनि जि मदद बेखौ जोङो जोबोद मोजां नुनो मोनदों आरो दिनै माने बियो रोखा जाबाय जे रायजोफोरा दिनै माने बिटिआरआव इउपिपिएल जोंनो जे दङ बे बाथ्राया रोखा जाबाय आरो इउपिपिएल दोलोआनो जे दिनै देरहाथारगोन आरो सरकारखौबो इउपिपिएल दोलोआनो खालामथारगोन बेयो दिनै जोबोद रोखा जानानै फैबाय। गोबां रोजा रोजा रायजो राजा जिहेतु बाहागो लाबाय दिनैनि बे बाहागो लानायनि गेजेरजों मा बुंनो सानो? नङा 30 नं गरेस्वर बियाबाव बे बाथ्राया रोखा जाखानानै दङ दिनै इउपिपिएल दोलोआव जोंनि गरेस्वर बियाबाव सानफ्रोमबो रोजा रोजा माने गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलो हिसाबैनो जोङो बुथ लेभेलाव लासै न'खर लेभेलाव लासै दिनै माने इउपिपिएल दोलोआ जोबोद गोख्रों जानानै दङ। बे बेलायाव जों बुंनो हायो दिनैनि जि सुबुं जौमायाव जेरैबायदि मानसिनि अनजिमा लोगोसेयावनो जोंनि इउपिपिएल दोलोनि जिमानखिनि फ्राय जोंहा 27,000 जोंहा फेमिलि माने मेम्बार दङ। गतिके जों इउपिपिएल दोलोखौ बेवहाय रावबो हमथानो हाया। 30 नं गरेस्वर समस्थियाव जों इउपिपिएल दोलोआ देरहानाय 100%। दिनैनि दिनाव गुबुन दोलोफोरा बिजेपिआ जिहेतु स्टेटनिफ्राय बा गुबुन जायगानिफ्राय जिहेतु बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनो थाखाय मानसि लाबोनायखौ नुनो नङा माने गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक प्रसेसजों गुबुन गुबुन दोलोआ बेवहाय बाहागो लानो हायो। नाथाय बाथ्राया जाबाय मा इउपिपिएल दोलोआ जाबाय बिटिआर ओनसोलनि दल। जोंनि जोनोमानो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जोंनि रायजो राजाफोरखौ 22टा जाति जनगोष्ठीखौ लानानै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लानानै जेरैबायदि मोनसे प्लेनिंजों सरकार सालायबाय दिनै बिटिआर ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरा प्रमद बर'नि खुंनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद मोनसे बिसासाव फैदों। ओंखायनो दिनै प्रमद बर'जों दिनै लोगो लानो थाखाय लोब लोब रायजो राजाफोरा बाहागो लाफैदों। गतिके बेवहाय माने बिटिआर ओनसोलाव इउपिपिएलनि बादै रावबो गैया बेखौ जों दिनै नुनो मोन्दों। फैनो हागौ दिनै बिजेपि फैनो हागौ, कंग्रेस फैनो हागौ, बाहेरनिफ्राय जायखिजाया दोलोआ बेवहाय हाबफैनो हागौ। दिनै थेवबो जों नुदों जे बाहेरनि दोलोआ बेफोरबायदि गिदिर गिदिर मेल खुंफैदोंब्लाबो गिदिर गिदिर बाथ्रा बुंफैदोंबाबो स्टार केम्पेनार गिदिर गिदिर बेवहाय बाहागो लाफैदोंबाबो खिन्थु बिटिआरनि रायजो राजाफोरा गोजोन खौसेथि आरो प्रमद बर'नि जि माने प्लेनिंजों सरकार सालायलांबाय थानाय बेयाव मोनसे बिसास लाखिनायनि गेजेरजों दिनै बयबो इउपिपिएल दोलोखौनो सापर्ट खालामनायखौ जों नुनो मोनो। दिनै नैयाबाव डब्लिउसिनि सिएम मिनिस्टार बसुमतारी बिथाङा फैनानै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों बिजेपि दोलोखौ भट होनांगौ बेनि सायाव मा नङा बिसोरो जिहेतु बिजेपि दोलोजों दंखायो बिसोर बिजेपि दोलोजों दङ हिसाबै बिजेपिनि जाना बिसोर फोसावदिङाव फैखागोन। बेजों जेबो जोंनि ओनसोलाव प्रभाब गोग्लैया मानोना बिजेपि कंग्रेस जायखिजाया बाहेरनि दोलोआ बिटिआर ओनसोलाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया। गोलाव सम जोंनियाव असान्थि थांनायनि उनाव गोलाव सम बायदिसिना जेंना जेंसि थांनायनि उनाव दिनै बिटिआर ओनसोलनि रायजोफोरा गोजोनखौ नागिरदों, दिनै खौसेथिखौ नागिरदों। गतिके दिनै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर'नि दैदेननायाव थांनाय 5 बोसोराव दिनै गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनानै होफैदों। गतिके बेनि सायाव रायजो राजाफोरा मोनसे आस्था लाखिदों। ओंखायनो आं बुंदों जिमान गिदिर गिदिर स्टार केम्पेनारानो फैया मानो, जिमान गिदिर गिदिर बेवहाय दोलोआनो बाहागो लाफैया मानो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा फोथायाखै, बिथांमोननि सायाव रायजो राजाफोरा खुनु आस्था देखायाखै। गतिके बिथांमोना दोलोनि जाना फैगोन बेवहाय जोंहाबो बादा होनो गोनां गैया। जोङो नुनो मोनदों नोंथांखौ सानफ्रोमबो जिहेतु फुंनिफ्राय मोनायावल'सो बिसायख'थि फोसावदिं मेल आरो गोबां रायजो राजाखौ लोगो हमनायखौ जों नुनो मोनो। बे लोगो हमनायनि बेलायाव नोंथाङा माबोरैहाय सहाय मोनो रायजो राजाखौ? आङो जिहेतु गोलाव बोसोरनिफ्रायनो रायजोजों दंखायोमोन, रायजोनि थाखाय खामानि मावबोदों। दिनै रायजो राजाफोरा आंखौ माने गावसोरनि खाथियाव थांनानै गावसोरजों माने रायज्लायहैनायखौ लुबैदों। रायजो राजाफोरा खावलायनाय लेखा, रायजो राजाफोरा लुबैनाय लेखासो आं दिनै खामानिखौ मावबाय थादों। आं हारसिं जेबो मावाखै। रायजो राजाफोरा आंखौ जेरै दैदेनदों, जेरै लुबैदों आं बेजोंनो रायजो राजाफोरनो सम होनो थाखाय नाजादों। गतिके
रायजो राजाफोरा आंनि सायाव जोबोद मोजां फोथायनाय लाखिदों जोबोद आंनि सायाव मोजांनायखौ देखायदों मोजां मोननायखौ देखायदों गतिके आं बे समाव 30 नं गरेस्वर बियाबनि गासैबो सेक्सननि रायजो राजाफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरदों साबायखरखौ बावहरदों दा बिथांमोना आंखौ जेरैबायदि गावनि बायदि साननानै बोजबनानै लादों